खुलुमबाय स्टुडिअ'आव आंखिलिकां ब्रह्म कालिंदुवार अगुरु क्लाबा बिफां फुलि राननाय हाबाफारि मावफुंदों। बिफां गायनाया बयनिबो थाखाय मुलाम्फा गोनां। बिफां गायोब्ला मिथिंगानि सोमखोर समायना नुथायजों जिब जुनार सुबुं गासैबो थांना थानायाव हेफाजाब मोनो। बेखौनो नोजोर बोनानै कालिंदुवार अगुरु क्लाबाबो बिफां फुलि राननाय हाबाफारि मावफुंदों। ग्रीन बड'लेण्ड खालामनाय थांखिजों बिटिआर सोरखारा बिफां फुलि राननाय हाबाफारिखौ मावफुंगासिनो दं। थिग बेबादिनो दिनैबो अदालगुरि जिल्ला कालिंदुवार समष्टि कालिंदुवार अगुरु क्लाबनि बानजायनायाव बिफां फुलि रानदों। मोनफ्रोमबो 20 डिसनि सिङाव सा 40 आबादारिफोरनो रानगोन होननाबो मिथिहोदों अगुरु क्लाबा। आरो एमसिएलए दिलीप कुमार बर'आ बेसेन गोसा बिफां गायोब्ला जों बयबो सोलिनो हानाय थासारियाव फैगोन होनना फोरमायो। आच्छा गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनि हामलायनाय खुलुमनाय थाबाय। जोंहा दिनै बिटिआर सरकारनि दैदेननायाव जोंहा आंनि बिहाब कालिंदुवाराव जोङो बे अगुरु क्लाबनिफ्राय जोङो दंफां राननाय जादों। जोंनि थांखियानो जाहैबाय बिटिआरखौ जोंहा मानव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंदों ग्रीन बड'लेण्ड जानांगौ। बे ग्रीन बड'लेण्डनि गासै मानसि माहारिया मोनसे जौगानांगौ। बेनिखायनो जोङो दिनै बयबो आबाद मावनांगोन आरो गासैबो बिथिङाव जोङो आबाद मावोबा दंफां लाइफां गायोबा मुल्यबान दंफां गायोबा जोङो बयबो सोलिनो हानाय थासारिया फैगोन। बेनिखायनो दिनै अगुरु दंफाङा गोबां समनिफ्रायनो दिनै गोबाङा गायबोनानै सोलिनो हानाय मोनसे थासारि दिनै सोलिगासिनो दङ। जाय गायदो मुलाम्फा जादों। बेनिखायनो दिनै बिटिआर ओनसोलनि जोंनि मानसि माहारिया एक्सुवेलि बैफोरनि सोमोन्दै एसे नलेज गैयामोन। बेनिखायनो जोङो बयबो बिहाबाव 40टा बिहाबाव बेबायदिनो जोङो मोनसे क्लाब खुलिनानै जोङो बयबो मानसि माहारिखौ बेनिफिसारि हिसाबै जाहाथे रेजिस्टार खालायनानै बे दंफांखौ गायो आरो फोथाङोबा गावनि थाखायबो मोजां जागोन आरो उननि जेनेरेसन थाखाय मोजां जागोन। दिनै अगुरु दंफाङा मोनसे मुल्यबान दंफां नंगौना नङा? बेनिखायनो दिनै जोङो दिनै बे हाबाफारिखौ दिनै आंनि बिहाबावबो जोङो जागायबाय। जोंहा दिनै एग्रिकालचार डिपार्टमेन्टनिफ्राय एडिअ गगৈ बायद'आबो फैदो। एग्रिकालचार डिपार्टमेन्टनि जोंनि सरकाराबो गोख्रों जों थांखि लादो। बेनि थाखायनो दिनै बयबो फैनानै हेफाजाब होफैनायनि थाखाय बयबो आं साबायखर बावबाय आरो बयबो दिनै जोंनि बै ग्रीन बड'लेण्डखौ महर होनोबा जों दंफां लाइफां गायथारनांगोन। बेनिखायनो आं बयबो जोंनि बिटिआर हालामनि गासैबो जाथि जनगोष्ठी गासैबो मानसि माहारिखौ आं खावलायगोन बयबो जाहाथे दंफां गायो आरो अगुरु दंफांखौ बयबो माबाया मोजां गावनि मोजां सोलिनो हानाय थासारिनि थाखाय गायो। बेखौनो खावलायनानै आंनि बिबुंथिखौ एसेयावनो फोजोबनाय। হয়, আমি আজি নথৈ আনন্দিত হৈছোঁ যিহেতু আমাৰ ইয়াতে বিটিআৰত অগৰু গছৰ যিটো প্ৰৱণতা অলপমান কম যিহেতু আমাৰ নামনি অসমত আৰু আমাৰ বিটিআৰ চৰকাৰে যি এটা পদক্ষেপ হাতত লৈছে এই বড়োলেণ্ডখন গ্ৰীণ কৰাৰ অগৰু ক্লাবে আমাক অগৰু ক্লাবৰ থ্ৰুৱেদি অগৰু গছ ৰোপণৰ কাৰণে আজি চেম্পলিং ডিষ্ট্ৰিবিউশ্যন কৰা হৈছে। যিহেতু গছ আমাৰ কাৰণে প্ৰকৃতিৰ কাৰণে এনভাইৰনমেণ্টৰ কাৰণে বহুত উপযোগী। তাতে আমাৰ অগৰু গছটো এনেকুৱা এটা হৈছে আমাৰ মূল্যৱান সম্পদ এটা আৰু ই মানুহক অৰ্থনৈতিক হিচাপে তেওঁলোকক সহায় কৰিব আৰু লগতে আমাৰ প্ৰাকৃতিক যি আমাৰ ভাৰসাম্য আছে আমাৰ এনভাইৰনমেণ্টটো যিটো সুস্থ সবল কৰি ৰখাত বহুতো সহায় কৰিব আৰু আমাৰ বড়োলেণ্ডখন গ্ৰীণ কৰাত বহুতো সহায় কৰিব বুলি মই আশা ৰাখিছোঁ। আৰু আমি ডিপাৰ্টমেণ্টৰ ফালৰ পৰা নথৈ আনন্দিত এইটো কাৰণে হৈছোঁ যিহেতু আমাক বড়োলেণ্ডৰ তৰফৰ পৰা চৰকাৰৰ তৰফৰ পৰা এইখিনি আমাক সহায় সুবিধা দিছে। আমাৰ মানুহখিনিক আমাৰ খেতিয়কখিনিক এটা অগৰু গছৰ যি মানে প্ৰৱণতা আছে তেওঁলোকৰ মাজত যাতে হওক আৰু যি সমস্যা আছে তেওঁলোকৰ সমাধান হওক অৰ্থনৈতিকভাৱে লাভান্বিত হওক সেইটো আশা কৰিছোঁ। ৰোপণৰ ফালৰ পৰা যিটো নেকি ডাঙৰলৈকে ইয়াৰ যতন ল'ব লাগে ইয়াৰ যিটো গুণ সেই গুণাগুণটো আনিবৰ কাৰণে বহুতখিনি যতন লয়। ইয়াৰ মানে দিহা পৰামৰ্শটো হয় আমি আজি আমাৰ ট্ৰেইনিং কাম অগৰু চেম্পলিং ডিষ্ট্ৰিবিউশ্যন আছিলে। তাত আমি গোটেইখিনি আমাৰ যিখিনি টেকনিকেল কথা আছে সেইখিনি আমি আলোচনা কৰিছোঁ আৰু অনাগত দিনত তেওঁলোকৰ এটা ফাৰ্মাৰ্ছ ক্লাব গঠন কৰি দিছোঁ যাতে অনাগত দিনত যিখিনি সমস্যা তেওঁলোকে সন্মুখীন হয় সেইখিনি আমি আমাৰ এখন কমিটি গঠন কৰা আছে। মই তাৰে মেম্বাৰ ছেক্ৰেটাৰী আমাৰ চেয়াৰমেন ডাঙৰীয়া আছে
আমি গোটেইখিনি তেওঁলোকৰ লগত লাগি থাকিম আৰু অনাগত সময়ত যিখিনি সমস্যাৰ সন্মুখীন হ'ব মানে যিটো সমস্যা হয় একচুৱেলি সাধাৰণতে সেইখিনি আজিকালি বহুত কৃত্ৰিমভাৱেও আমি বহুতখিনি আমি পদ্ধতি অৱলম্বন কৰিব পাৰোঁ সেইখিনি বিষয়ে আমি আলোচনা কৰিছোঁ আৰু তেওঁলোকৰ সহায়ত আমি এগ্ৰিকালচাৰ ডিপাৰ্টমেণ্ট সদায় থাকিম আজি এই আমাৰ যিটো অগৰু ক্লাব মিছন আমি লৈছোঁ এইটো যাতে ছাকচেছফুল হওঁ সকলোৱেখিনি মিলি পেলাই আমি সদায় চেষ্টা কৰিম গুণগত ডিপাৰ্টমেণ্টৰ ফালৰ পৰাতো আমি তেনেকুৱা কথা নাই কিন্তু আমি যিটো আমাৰ এখন কমিটি গঠন কৰা হৈছে অগৰু ক্লাব খালিংদুৱাৰ অগৰু ক্লাব তাত আমাক বহুখিনি নীতি নিৰ্দেশনা দিয়া গৈছে আমি তাৰ ভিতৰতে আমি সেইখিনি পৰ্যায়লৈকে যেতিয়া হয়তো সময় আছে সেইখিনি আমি যে চৰকাৰৰ ফালৰ পৰা নিৰ্দেশনা আহে সেইটো অৱলম্বন কৰি আমি সেইখিনি সহায় কৰিম बिटिआर सरकारा प्रमद बर' दैदेननायनि बे बिटिआर सरकार जे बेयाव मोनसे मिशन हिसाबै लादो जे ग्रीन बड'लेण्ड माने दानायनि थाखाय आरो बेहाय गुबुन गुबुन दंफां बिफां लाइफां गायनायनि अनगायैबो दायो माने लार्ज स्केलाव जिहेतु माने अगरु दंफांखौ गायनो थाखाय बिटिआर बाखि रायजोखौ मोनसे एवारनेस लाबोगासिनो दङ आरो बे लेखायैनो बे मोनफ्रोमबो समस्तियाव थामहिनबा 40टा समस्तियाव मोनफा मोनफा क्लाब दाना होदों अगरु क्लाब आरो बे क्लाबनि गेजेरजों बे बिफां फुलिखौ थामहिनबा बे अगरु बिफां फुलिखौ फार्मार्सफोरनो गायनो थाखाय मोनसे एवारनेस लाबोनानै बे खामानिखौ मावबाय थादों आरो बे हिसाबैनो दिनै खालेंदुवार जितु अगरु क्लाबाबो दिनै माने गिबि खेब हिसाबै जोङो फार्मार्सफोरखौ लानानै ट्रेनिं लोगोसे बिफां फुलि राननाय बे बिफां फुलिखौ जोङो राननो थाखाय दिनै स्टार्ट खालामबाय बेहाय जोङो मोनसे बिसिडिसियाव गिबि हिसाबै 40 जन फार्मार्सखौ जों मा खालामदों जोंनियाव 10टा माने बिसिडिसि दङ आरो बे 10टा बिसिडिसियाव जोङो 40 जन करि जिखिनि जायो 400 जन फार्मार्सखौ जों गिबि खेब हिसाबै जों रानगोन बिनि उनाव जोङो जिथु बिफां फुलि गायनायनि बा बिफां फुलि बानायनायनि जि मोनसे ग्रिन हाउस माने बेखौबो सरकारानो बानायनानै होदों माखासेयाव होबाय आरो दानियाव जोंनियाव रानिं जादों बानायबाय थादों दा बेहायबो बिफां फुलि बानायगोन आरो बेबायदिनो जेब्लानो माने फुलिया होनो हानाय जागोन आरो गोदान फार्मार्सफोरखौ जोङो बेबायदि एवारनेस लाबोनानै बे फुलिखौ होनाय जागोन